खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव AIUDF आ रावनिबो राजखान्थि दोलोनि हेफाजाब लायालासेनो हारसिं बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि जादों। बे खोथाखौ फोसावदों बदरुद्दिन नाजमुला। मैया नगावनि सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय MLA आमिनुल इस्लामखौ खौरां लाहैनायजों लोगोसे आमिनुल इस्लामखौ थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय दाबि खालामदों AIUDF निफ्राय। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला आमिनुल इस्लामआ जेलनिफ्रायनो बिसायख'थिखौ गेलेगोन। आमिनुल इस्लामखौ नंखाय खैसार सानानैसो जेलाव जोबनानै दोनदों होननानै गोख्रों अजद दैखांदों बदरुद्दिन आजमला। CC2नि मोनसे हान्जाया मैया नेशनेल कमिसन फर शेड्युल ट्राइबनि मासिगिरि आन्टार सिंहारिया बिथांखौ दिल्ली कमिसननि मावख'आव लोगो हमहैनानै गोथौवै सावरायलायनायजों लोगोसे गांसे गोसोखां बिलाइबो गथायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनो राजखान्थियारि आरो संबिजिदारि मोनथायखौ रैखाथि होनाय आरो गोबां सुबुं सानखो थानाय आरो गासै बिथिंजों जौगानाय हारिनो गोदानै एसटि होनो नागिरनाय रेकमेन्डेसनखौ नायबिजिरफिननांगौनि थाखाय खावलायो। बे सावरायनाय आरो गोसोखां बिलाइ गथायनायाव ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि, आरसुनि गाहाय नेहाथारि डक्टर सुभाष राभा, TMPKनि गाहाय नेहाथारि सान कुमार पांगिं आरो एबसुनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि आरो बेजों लोगोसेनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना जयै बाहागो लादोंमोन। बङाइगावआव गावखौनो सासे नंखाय फोरमान बिलाइनि सिनायथिजों MBBS होननानै लाग्रा नंखाय डक्टरा खारखोमादों। बे नंखाय डक्टरखौ मिथिनो हानायनि उनाव आसाम काउन्सिल अफ मेडिकेल रेजिस्ट्रेसनआ बिनि हेंथायै थानायाव एजाहार होनायनि उनावनो खारखोमादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला नंखाय फोरमान बिलाइनि गेजेरजों 25 बोसोर फाहामथाय होबोबाय थादोंमोन बे नंखाय MBBS होननानै सिनायथि होनानै लाग्रा डक्टरा। बेनि अनगायैबो बिल्डिं लुनानै मोनसे क्लिनिकेल खुलिनानै गोबाव बोसोरनिफ्राय फाहामथाय होबोबाय थाबोदोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला बे नंखाय डक्टरखौ सार्ताज उद्दिन आरो बिनि आखायाव रासियानि फाहामथाय बिगियाननि नंखाय डिग्रीनि फोरमान बिलाइ दंमोन। पुलिसआ बिनि सायाव दायो गोख्रों नायबिजिरनायखौ जागायजेनबाय। नलबारिनि सामदायाव मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गासै 33,000 आइजोफोरनो लाखपति बायद' आसनिनि गेजेरजों 10,000 रांनि चेक राननानै होदों। मैयानि बे चेक राननाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे मन्थ्रि चन्द्र महन पाटवारी आरो मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा आरो BJPनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। आसाम सोरखारनि हान्थामेला बिफानाव फिन आरोबाव रां होनानै साख्रि लाग्रा सानै सुबुङा हमजादों। CM भिजिलेन्सआ हमदों बे सानै सुबुंखौ। बे खाजानाय सुबुंखौ प्रान्जल बरा आरो गुबुन सासेखौ अनान्य बरठाकुर होननानै सिनायथि होदों। मिथिनो हानाय बादिब्ला तरुण गगैनि दैदेननाय कंग्रेस सोरखारनि समाव 2010-11 मायथाइयाव थिसनथाइ होनाय जादोंमोन बे केलेंकारिया। रिपर्टनि बादिब्ला अनान्य ठाकुरआ दिल्लीयाव आरो प्रान्जल बराया नगाव जिल्लायाव साख्रि मावगासिनो दङमोन। बेजों लोगोसेनो मिथिनो हाबावनाय बादिब्ला बे केलेंकारियाव आरो गुबुन सानै लोब्बा थाबावनाय गौतम गगৈ आरो मनालिसा गस्वामीआ दायो खारखोमानानै दङ। फरायसाफोरनि जानो गोनां मेट्रिक आनजादनि खालारखौ फोसावनानै होबाय। फैगौ 2026 मायथाइनि फेब्रुवारिनि 10 खालारनिफ्राय जागायजेनगोन मेट्रिक आनजादा। बेनि अनगायैबो हायार सेकेन्डारिनि आनजादनि खालारा फेब्रुवारिनि 11 निफ्राय जागायजेनगोन। बे खौरांखौ गावनि ससियेल मिडिया एक्सनि जोहै फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। कलियाबरआव गोबां बिबांनि आयेन बेरेखा हेर'इनफोरखौ बोखांनो हादों। कलियाबर पुलिस आरो जखलाबन्धा पुलिसनि जथायै सिग्रोमनायाव बे गोबां बिबांनि हेर'इनफोरखौ बोखांनो हादों। पुलिसआ कलियाबर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बरुवा सकनि थागिरि समिरन शइकिया मुंनि सासे सुबुंनि न'आव सिग्रोमनानै बोखांनो हायो बे गोबां बिबांनि हेर'इनखौ। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला समिरन शइकियाया गोलाव समनिफ्रायनो गावनि न'निफ्राय ड्राग्सनि फालांगिरि खालामगासिनो दंमोन आरो समिरन शइकियाजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थाबावनाय साबा सुबुंखौबो पुलिसआ खानो हायो। बे सिग्रोमनाय हाबाफारियाव मोन 25 प्लास्टिक कन्टेनाराव आबुङै सोनाय 37.62 ग्राम हेर'इन आरो कन्टेनाराव 14.93 ग्राम हेर'इन आरो गं 22 खालि प्लास्टिक कन्टेनारखौ बोखांनो हायो। बे हमजानाय साबा सुबुंखौ फारियै हिरकज्योति बरा, जुन्थि आली, जान आली, बिशाल पानिक आरो महम्मद आब्दुल रशिद होननानै सिनायथि होदों। बिजनीनि बाङालजरायाव सासे थैनाय सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बाङालजरानि भाटिपारानि खरसे हाखराव बोखांनो हादों बे थैनाय सुबुंनि गोथै देहाखौ। थैनाय सुबुंखौ 2 नं सतलाव गावनि नितुल मजुमदार 30 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय मंगलबारनि हरनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दंमोन नितुल मजुमदार मुंनि सासे सुबुङा।
मिथिनो मोनबावनाय बादिब्ला सानैसो लोगोफोरजों थांनाय मंगलबाराव हरनि समाव ओंखारलांदोंमोन आरो बै समनिफ्रायनो न'सिम फैफिनाखैमोन। मैया बेलासि समाव बिजनीनि एसडीआरएफनि हानजाया फख्रिनिफ्राय नागिरनायखौ जागायजेननानै थैनाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो। नाथाय माब्रै आरो मा जाहोनाव बेबादि बुथारखो बेनि गुबै जाहोना दासिमबो रोखा जायाखै। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।